थुंनायमोन कारनखे बा प्रेसनि खेमखौ बदिसै लाइ थानाय 5 तारिखयो जे बीजेपी राव तुं बावनाय हिये पारा ने ब्रिरो न रिंथिये गाड़ी बाय रिका लाये या गुथाव के जयनी प्रोग्राम खेमी हिये ब्रां 149 परिवारनि 390 जना बीजेपी यो जइन खेमी हिये ब्रां जे फेक कफिमानि सामनो आबनो तिनियो चुं फिख्लायनि फाइपसै कुनो आबोब्रानि टोटली फेकसै आबनो खाथिनै क्रय माइंखे आंफु बचिनि पारा चनि पोलिमसिनि पारा पाने ब्रिराव मा सिजाया सुदुक तुंला नाइंखे ब्रां थांलाय जाहा आरो आबो बाइसे याव गखे ब्रानो प्लेग्राउन्ड ये जिनि आसु 149 परिवारनि 390 जना बीजेपी यो जइन खेमी हिये ब्रां कफिमानि आबो बानाय मंबासे बचिनि ब्रिराव ओंखा दुये आबन बाव तिनियो कबुइमानो जतो लुगोरावनो सिरिनि बा सामा हारिमसै आतोय थानाय 5 तारिखयाव खसेरियो जे बीजेपी राव बिरा फैसा दिखतो बावनाय हिम तिनाव एक थुंगिए माइनाय जां पार्टी नि आगे चोय ची लगे जिनि रिफाइमिं सामगले नाव लगे माइसिं पि थाम पि बाकौ फैदे कौ बिरा जे साम माले थामले थांगौ आर फजिने बीजेपीओ बाइनि हिले थामया तुंला फैदिया मबये थांगानसै देहापो बाइनाय लेख्रै ब्रां साबि तो आबनो बसा ब्रुक थुंग माले पा बा आसा जनाखै आइनि दल आसा जनाखै आइनि दल ब्रां के साउ टोटल 149 परिवार 395 बुतारनि सा ब्रां साउ नाखै आबले कौफिदे कौ बयाते कौफि जे आबले बाइ फेनाय गसु ब्रैराव बाक्लाराव के हाकिनि आजा आरो खसिरायनि बायो जांले बाइ थुंयार फक्लाराव फ गोविंद्र पाराने के हाबो बाइया मिया खियो आचैनो न जे खसिराय 5 तारिखयो ननो सिलेंडारियो मिहे खसिरायो जुइनि खिमि हम आबक बुइमादे ना कफियाव सासन ना जे फब्रैराव हेन मा फाइदि से ना या मै थां फाइमसि आबो मिटिं या आरो ननो सिलेंडारिन ले थामया सिलेंडारि या अ फाबुइ केनाय सा जों बिसकावा दं जामि उग्रा बाय बाथा दि जामि बाथा पताका या फाइदामि मा बाथाव अच्छा खक्सन हा चै मिया खि 5 तारिख न सिलेंडारि मै नाव रिम दे रिया जे सानेरा दि जो तोरिने क्रैने खक्सन हा